बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांनो हागोन। आङो सुंद'हैनो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरोना। तो गोबांथार बे साननैसोआ ससियेल मिडिया प्लेटफर्मा ओरैबायदि डेन्जारेस जादोंना, फेसबुकखौ माने खेवनो हाया लोगोफोर। खालि बे मोनसे पस्टखौनो ओरैबायदि नुनो मोनगासिनो दङ। मा जाबावगोन ना, गोदान माबा एलबाम ओंखारदोंनो। दा एलबामा रिलिज जानायाव बेसेबां लाख खरस जादों आं बेखौ बांद्राय मोजाङै मिथिया। जियानो हक, दा एलबामखौ नायनो थाखाय मानसिफ्रा ओरैबायदि टुलपार लागायदों, माने फेसबुकखौनो खेवनो हाया आरोना। उन्दैनिफ्राय गिदिरनिसिम ओरैबायदि गोसारदों। दा बयबो नायनो ओरैबायदि माने कमेन्ट, बापरे बाप मा जाबावगोन ना। तो माबा लांदां भिडिअनो बयबो सिनायनो मोनखायो जानांगौ आरो बयबो मिथिनो मोनखायो जानांगौ ना। तो जोङो कनजिता बर'नि नाम ओंखारबाय थानाय नुनो मोनदों गोबांथार ससियेल मिडियायाव ना। फेसबुक, बे फेसबुकआ फेसबुक नंला जाहैदों। सोरबा सोरबा माबा माबि बुकबो नाम दोनबाय। ओरैबायदि मा जाबावगोन ना। तो एक्सुअलि गुबुंले जाबाय दै। ससियेल मिडियाल' नंला, जों जितु बे संसार बा बे बुहुमाव दङ, बुंनो थाङोब्ला बे बुहुमानो गुबुंले जानो थांबाय, संसारानो ना। तो मा जाबावगोन, लिमिट गैला। नैबे फेसबुकआथ' आरो फेसबुकखासै माथो बुंबावनो ना। तो ओरैबायदि माने बेफोरबायदि भिडिअसफोर फैयोब्ला ओरैबायदि गोसारो। दा मा जादों मा जायाखै दा बेखौ गावसोरसो मिथिलायगौ। नाथाय भाइराल खालामग्रायाबो खालामहरबाय, दा शेयार खालामग्रायाबो खालामबाय। दा बयबो बे लांदां भिडिअखौ नायनो थाखाय ओरैबायदि गोसो ना। तो मा जाबावगोन। आङो दा फोथाराव दंफैयो, एसे माने माइ गायदोंमोन आङो, बेवहायनो हासार एसे आरो दैबो सोबाय आरोना। दा मा बुंबावनो, जोङो बयबो सिनायनो मोनखादों रिल स्टारखा ना। तो माथो बुंबावनो आरो दा इयुन जेनेरेसनाबो बेखौनो सोलोंगोन बेबायदि बांद्राय गुजार खालामोब्ला ना। तो बुंनानै फोजोबनो हाला, बयबो मिथिखागौ। दा मा खालामनो सानदों आङोथ' बेखौ जेबो मिथिला। दा जायखिजाया सिस्टार बा आब'निसिम आं बेखौनो बुंनो सानो आरोना। तो गावबा गाव खामानिखौ मावबाय थादो, आरो गारलायो ना मायो बेखौ नोंसोरसो मिथिसिगौ। दा बेखौथ' रावबो मिथिला। दा सोरजोंबा मोजाङै ग्रोम ग्रोम रायजो जाफिनो ना मा जायो, दा बियो नोंसोरनि खोथासै आरोना। दा जोंथ' ससियेल मिडियायाव सोरांबानो बेखौनो नुनो मोनगासिनो। दा भिडिअखौ आं बानायनो गोसो गैयामोन, थेवबो बानायबाय आरो। दा बाराद्राय बुङोब्लाबो आरो अस्थाद जायो, ओंखायनो आङो बुंनो सानाखै। तो बयबो मिथिनो मोनखायो, गुबुंले जाबाय होननानै बुंखाबाय आङो। दा जियानो हक, सोरजोंबा रायजो जाफिनो ना मा जायो जादो आरोना मोजाङैनो। आरो सोरजोंबा गोसो दङब्ला ना मा, दा रायजो जानानै मोजाङै आरोबाव गथ' गथायफोर खांनो गोसो दंबावोब्ला खांदो आरो ना मा। आङो बेखौसो बुंनो सानो। ओरैनो जोंना बर'फोरना माने एसे पपुलेसनाबो खमखा ना। गुबुनजों दाबायदियाव खमलायनांगौबाबो हाखाया, खमैबाबो माने साब्रै साबाखौ खांखानांगौ आरो। नाथाय आजिखालिथ' सासेयावनो जोबनाय ना। तो बेखायनो जोंना एसे संख्याबो खम जाखाबाय। दा आङो माथो बुंबावनो, गोबांथार बे भिडिअखौ नुनायनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। तो गोलाव खालामला, बयबो मिथिनो मोनखादों मा जादों मा जायाखै ना। तो बयनोबो नांगौ बे भिडिअखौहाय नायनो थाखाय ना। तो जितु भिडिअ भाइरेल जादों, दा माथो बुंबावनो, गोलाव खालामला रायजोफोर। दा नोंथांमोना मा खालामनो सानो, शेयार खालामथिंबाय थानोसो सानदों ना मासो खालामनो सानदों, बे नोंसिनि गोसोसै आरोना। रावखौबोथ' बुंनानै आजिखालि जेबो खालामनो हाला, बयबो गोरों जाजोबखाबाय ना।
थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय